Hello guys, welcome back to my YouTube channel. Nonton kali level boy YouTube channel kasih kabar sampai kesegetari. To dini video जाहैबाय दिनै नोंथांमोननिफ्राय गोबाव सम जादोंमोन भिडिअ लाबोनो हायाखैबा दिनै नुजाफैलायबाय आरोना मर्निंआवनो गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायखौ जासिहरबाय थ' बिदिबा दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोन आङो मोखांखौ माने सुखाबायनो थ' एसे माने फुङावनो माने बेरायनोसै आरो माने फिल्डआव थांनोसै एसे बेरायनाय बायदि थ' बेखौनो आं भिडिअ खालामनोसै आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना एक्साइटेड आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन नायलांबाय थादो आरो भिडिअआ पुरा मोजां जालांगोन होननानै आं आसा मिजिंथिबाय थ' बिदिब्ला नायलांबाय थादो थ' गाइस गोबाव सम जादोंमोन आरोना भिडिअ माने नोंथांमोननाव आपल'ड खालामनो हायैया थ' बेनि थाखाय आं गोसो गोरबोनि माने एसे दुखु मोनना दंमोन आं भिडिअ खालामनो मोनाखै बेबायदि नांना दंमोन आरोना थ' दिनै नुजाफैलायबाय थ' नोंथांमोननो देखायलांगोन भिडिअ थांनायखौ नोंथांमोना नायलांबाय था आरो लाइनखौ नेना दंमोन आरोना लाइन गैयामोन बेनि थाखाय आं माने मोनसे खामानि दं माने सापात जावायदोंमोन ना बेयाव माने दै होनांगौ आरोना मर्निंआवनो थ' बेखौ आं खालामनि नोंथांमोननो देखायगोन ना देखाया थ' नोंथांमोननो देखायला माब्लाबा देखायगोन आरोना थ' आं बेखौ होनोसै बेनिफ्राय थांनोसै आरोना थ' दासो लाइन फैदों दासो आं माने फिटिं खालामनानै ओंखारदों आरोना खालि होनोसो नांगौ थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था पुरा मोजां मोनदों आरोना थ' गास माने नोंथांमोना देखायलांगोन आरोना थ' नोंथांमोना फिल्डखौ मोनफैबाय आरोना थ' नोंथांमोना नायना लादो अ माय गड बेबायदिनिफ्राय बिथिं थांबा बेनो फिल्ड आरोना बिथिं थांबा अ माय गड ओरैबायदि मोजां नाङो आरोना माने फाइनालि मोनफैबाय आरोना थ' सान्दुङा ओरैबायदि माने फुंनिफ्रायनो माने ओंखारदों आरोना थ' बेनो जाबाय फिल्डआ थ' नै सान्दुङा बेनिफ्राय ओंखारबोदों आरोना थ' बेनो ओरैनो बेरायनो फैबाय आरोना मोजां नांनाय बायदिबा दसे सम बेरायनायाव फैबाय आरोना थ' मा होनो हाथिंफ्राबो माने मोजां नाङो आरोना बेरायबा अब्लासो मोजां नाङो आरोना बेनि थाखाय बेरायना फैबाय गास माने दासिमबो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायखौ नोंथांमोना जासिहरबाय बाट नोंथांमोना आसा खालामगोन साबस्क्राइब खालामगोन होननानै थ' भिडिअखौ आरो हागौमानि शेयार खालामगोन आं मिजिंथिबाय थ' भिडिअआ ओरैबायदि माने नोंथांमोना नायजोब आरोना आंहाथ' दिनै कलेज दङ थ' नोंथांमोना देखायलांगोन नामा देखायलांनोसै नायलांबाय थादों ना बेयावनो फोजोबा आरोना भिडिअखौ थ' नोंथांमोननो देखायलांनोसै आरोना थ' मा मोनगोन मा थागोन दिनै उठैबाय ओमफ्राय दाबो माने आंनि माने हाथिं सानाया माने मोजां जायाखै आरोना थ' होबा मानो सोबाबो हामाखै आरो बाट मा खालामगोन आरो एसे माने बल गेलेबानो जायो आरोना आरो बल गेलेबा जाया बाट गेलेब्ला जायो माने लुबैयोबो गेलेनो नङा होनबा बेनिखायनो मा मोनगोन गाइस एसे माने बोरैबा सायो आरोना एसे माने बेरायबासो सायो बाट जेबो नङा बाट दानिसो नोंथांमोना बोरै नांबाय कमेन्ट सेक्सन खोन्थाबाय बेरायनो फैबाय आरोना दसे माने बेबायदि बेरायनो फैबा मोजां नोङो आरोना नङा होनबा थ' माने सान्दुङाबो एसे मोजां जादों आरोना दुगैनोबो नांगौ बाट थांनोबो नांगौ ना बेनि थाखाय सान्दुं ओंखारनाय मोजां नांदों नङा होनबा मोजांबो नांदों थ' नोंथांमोना गाज्रि दामोन भिडिअखौ माने गोबाव सम जादोंमोन आरोना आपल'ड खालामनो मोनाखै थ' नै नोंथांमोननि लाना फैलायबाय आरोना थ' नोंथांमोना बुजि मोनाबो जानो हागौ आंनि बाथ्राखौ माने खायफाया बुजि मोना होनदों माने एसामिसथ' बानाय होनदों स' एसामिस बुंनाया माने एसेबां माने कमफर्टेबल नङा आरोना आंनि थाखाय माने एसेबां मोजां जाया आरोना बेनि थाखाय आं बुंनो गोसो जायो बा आं बाट थेवबो आरो बुंगोन आरोना थ' मा बुंगोन एखमबा एसामिस होनदा हारसा होनदा थ' ओरैनो फैबाय ओरैबो मोजां नांखायोना नङा होनबा थ' थांनोसै न'आव थांफिननोसै थ' बे मा होनो भिडिअखौ आरो बेयावनो माने फोजोबा आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था डाइरेक्ट कलेजनिफ्राय नुसिगोन आरोना नोंथांमोना मोनसे प्रब्लेम जागोन ना कलेजाव थाङाबाबो जासिगोन आरोना थ' माने थाङो माने नटिस होदोंमोन बाट माने आंनिया माने फार्स्टआवनो जाखानाय आरोना थ' माने जायहा गैया बेसो खालामनांगौ आरोना बेखौ थ' आंना खालामखानाय आरोना थ' बेनिखायनो थाङाबाबो जासिगोन थ' दिनै थाङासै माने अनलि माने मोनसेल' क्लास दं बेनिखायनो थाङा दिनै थ' नोङो एसे खामानि मोनोसै नोंथांमोन थ' खामानि मावलांनोसै आरोना थ' नोंथांमोना खामानि मोनोखै बेखौ देखायला आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था दा माबा इभिनिं टाइमखौ नोंथांमोना देखायसिगोन थ' बिदिनो आरो थ'
बेखिनिखौनो आं बुंबाय आरोना बाट दिनै कलेजाव थांनाय जानाय नङासै दैमा जिं जिं फैदों आरोना माने डाइरेक्ट सर्टकाट होदों आरोना दिनै ओरैनो बेरायना फैदों आरो दिनै डाइरेक्ट सर्टकाट होबाय आरो दैमा जिं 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 ओरैथिं जिं जिं फैबाय आरोना बेनो दैमाया जिं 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 माय गड बेनो आरोना थ' बेथिं फैबाय माने सेर सेर फैबाय आरोना माने डाइरेक्ट सर्टकाट जायो थ' ससेबा मोनबोसै आरोना बेनो गाइस माने जायगायाव मोनफैबाय आरोना थ' आंनि बेकग्राउन्डआव नुबाय जानांगौ नोंथांमोना लाबार बिफां थ' बेफोर माने लाबार बिफां नुबाय जानांगौ थ' बिथिं दं आरोना लाबार बिफां माने बेबो बागान दं आरोना थ' गाइस नोंथांमोना देखायगोन आरोना दिनै मारै हागोन नोंथांमोना नुलांगोन थ' सब देखायगोन आरो थ' बिदिल' नायलांबाय थादो बेनिफ्राय नोंथांमोन नुबाय जानांगौ बेबायदि हायो आरो बेनिफ्राय बेयाव गलायो आरो टप टप थ' नोंथांमोना नुबाय जानांगौ नोंथांमोना नुबाय जानांगौ आं माबायदि हायो आरो माबायदि नोंथांमोना देखायबाय थ' गाइस माने भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना दाबाव थ' बिदिब्ला बेयावनो भिडिअखौ एन्ड खालामना जाबाय लाभ इउ अल नोंथांमोना गाज्रि दामोन आरो नांगौबा नोंथांमोना आं पुरा देखायगोन आरोना थ' आंनि स्टेन्ड लाबोआखै आरो मानसिबो गैया हारसिंल' बेनि थाखाय आं मा होनो नोंथांमोननो मोजां देखायनो हायाखै आरो